सासे सुबुङा नंखाय फार्मासि खुलिनायनि दायाव हमजादों। कार्बि आंलं जिल्लानि डिफुआव सासे सुबुङा नंखाय फार्मासि गला खुलिनायनि दायाव हमजादों। मख'जाथावदि बे सुबुङा फार्मासि खुलिनायनि जेबो गनायथि बिलाइ आरो फार्मासिनि फोरमानलाइसि गैयालासेनो बे गलाखौ खुलिनानै सालायगासिनो दंमोन। बेबादि खुलिनाया थारैनो आयेननि बेरेखा, जेराव फार्मासियाबो सुबुंनि देहानि जिउजों गोथौ सोमोन्दो दङ। बेबादियावबो जेबो रोंगौथि गैयालासे, गनायथि बिलाइ गैयालासे आरो फार्मासि खालामनायनि जेबो फोरमानलाइसि गैयालासे ओरैनो फार्मासि खुलिनाया सुबुं समाजाव गनायजाथाव नङा। गनायथि बिलाइ आरो फोरमान बिलाइ गैयालासे फार्मासि खुलिना हमजानाय दायनिगिरिनि मुंखौ आब्दुल लतीफ होननानै मिथिनाय जादों। नंखाय फार्मासि गला होखुमानाया डिफुनि रंनिहां पान्थार भिलेज डिफेन्स पार्टीनि पुलिसनो मिथिहोनायाव सोराङाव फैदों। पुलिसआ मिथिनाय लोगो लोगोनो फार्मासि खुलिग्राखौ हमनानै फार्मासिखौ बन्द खालामनानै होनाय जायो। पुलिसआ दा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360